बड'लेण्ड टुडे लाइव न्यूज़आ बे समाव मोनसे बिग ब्रेकिं न्यूज़ होनो थाखाय आखायाव लादों। एनडीबीपी नि मोनसे समनि फाइनान्स सेक्रेटारि बी देतसुं उर्फे जनार्दन बसुमतारी बिथाङा दिनै फुंनि 5 रिंगायाव जोबथा हां बोयो। पुरुनि गरायबारियाव थानाय गावनि न'आव बिथाङा जोबथा हां बोयो। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा माखासे बोसोर सिगांनिफ्रायनो हामनो रोङै केन्सार बेरामाव गोग्लैनानै दङमोन। रुंसारि जानाय समाव बिथांनि बैसोआ 55 बोसोर जाबायमोन। आफादनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफोरा बे समाव दुखुथिया नखराव बाहागो लानायखौ नुनो मोनदों। दिनै फुंनि 5 बाजियाव एनडीबी प्रोग्रेसिवनि आगोलनि फाइनान्स सेक्रेटारि बी देतसुङा रुंसारि जालांबाय। बिथाङा प्राय 2 बोसोरसो बेमाराव गोग्लैना दंमोन, ट्रिटमेन्ट लाबाय थादोंमोन। ट्रिटमेन्टआ गेजेरसो जथेस्थ डेभेलप जाबाय, मोजां जाबायमोन। खिन्थु थांनाय बे 6 मासनि भितराव बे आरो गाज्रि जाबाय। बेनिफ्राय बे बेमारावनो बिथाङा रुंसारि जालांबाय। बिथांनि रुंसारि जानो जों एनडीबीनि जानानै दुखु फोरमायदों। लोगोसे बिथांनि नखर, बिथांनि बिसि आरो गथ' सानै जि थालांबाय, बिथांमोननि प्रति जोंनि दुखु फोरमायनायखौ दिन्थिबाय। बिथाङा हारिनि थाखाय जिखिनि दुखु खस्थ' खालामदों बेखौ जों अरायबो गोसो लाखिगोन। आरो बिथांनि जिखिनि सेक्रिफाइस जातिनि मुङाव बेखौ जों गासै बर' हारियानो गोसो लाखिनायोब्ला बिथांखौ सन्मान होनाया जोंहा दायित्व दं आरो जों बिथांखौ अरायबो सन्मान होगोन। दिनै बिथांनि रुंसारि जानाय समाव बिथांनि नखरनि जि दुखुनि समाव नुजाथि फैनानै बिथांनि नखरखौ जों गासैनो बिथांनि थैनायाव जे रुंसारि जानाय जे जों दुखु फोरमायदों बे बाथ्राखौ दिन्थिफैनो थाखाय फैनाय जाबाय। दिनै बेखिनिखौनो जों एनडीबी प्रोग्रेसिवनि एखेलोगो खामानि मावनाय हिसाबै बिथांनि प्रति जों सन्मान होदों। जोबोद दुखुनांथाव खौरां। थामजि बोसोर नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड आफादजों हारिनि माहारिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोबाय थानाय आंनिनो लोगो असे देतसुं बसुमतारी बी देतसुं आरो जनार्दन बसुमतारीया दिनै फुंनि 6 बाजि समाव जोबथा बिथाङा हां लायो। बियो हारिनि थाखाय, माहारिनि थाखाय आरो स्पेसियेलि एनडीबी नि थाखाय मोनसे दुखुनांथाव मोनसे खौरां। बिथाङा आफादाव थानानै आफादनि डिसिप्लिनखौ गोख्रोङै मानिबोनानै दावहा होबोदोंमोन आखायाव हाथियार लानानै। 30 बोसोर बिथाङा आफादाव थानानै खामानि मावबोबाय। बे गोलाव समाव बिथाङा गावनि रोंगौथिजों मालाबा फाइनान्स सेक्रेटारि आरो उनावहाय एनडीबीपी नि गाहाय नेहाथारि जानानै हारिखौ सिबिबोदों। जि मोनसे बिथाङा आफादाव थानानै जि सेक्रिफाइस खालामबाय, बे सेक्रिफाइसआ दिनै बिथांनि जिउआव बेखौ बुंनानै जों फोजोबनो हाया। बिथांनि सेक्रिफाइसआ हारिनि थाखाय गोबां बेसेन गोनां। बिथांनि सेक्रिफाइसखौ जों जेब्लाबो गोसोखांबाय थागोन, जोंनि गोरबोआव थाबाय थागोन। जों बेखौ जेब्लाबो गनायनानै सोलिगोन। बिथांनि जिउआव जि नाजादों
बे नाजानाया दिनै नेहात नङा सिजफायारनि उनाव गोलाव सम भारत सरकारजों पिस प्रसेसआव बिथाङाबो बाहागो लाबोदों बिथांनि जि मोनसे रोंगौथि बिथांनि जि मोनसे एडभाइस आफादनि थाखाय हारिनि थाखाय जोंनि थाखाय बेसेन गोनांमोन बेनिखायनो जों दिनै बिथांनि कन्ट्रिबिउसनखौ जेब्लाबो गोसोखांगोन आरो बिथांनि जि सेक्रिफाइस बेखौ हारिनि गेजेराव अराय सम गोथां महरै दोनबाय थानो जों नाजाबाय थागोन मानसिनि जिउआव बेफोरबादि रुंसारि जानाय बा दिनै बुहुमाव जिहेतु मोनसे मिथिंगायारि खान्थि बिथाङाबो मावबोबाय थानाय समावनो गावनि जिउखौ दिनै बिथाङा रुंसारि जालांबाय बिथांखौ जोङो बर'नि माहारियारि सोमावसारनाय बा दावहायाव जेब्लाबो जोङो गोसोखांनानै आरो बिथांनि मुंखौ जोङो जेब्लाबो जारिमिनाव दोनलांनायनि जि मोनसे हाबाफारि जों बेखौ जों लागोन दिनैनि बे मोनसे दुखुनि समाव बेखिनिखौ आङो बर'फोरनो होनानै आंनि बुंनांगौ एसेनो फोजोबबाय जों बर' माहारिनि थाखाय दुखुनि सान होननांगोन मानोना बर'नि जि गादब जानाय सोबख'जानाय नासयजानायनि थाखाय जि गोलाव जुजिनाय जायखौ जोङो गिबियाव बड' सिकिउरिटि फर्स होननानै मिन्थियोमोन बेनि उनाव आफादा गुबुन गुबुन थासारियाव बिनि मुंखौ सोलायनानै NDP लाफैदों आरो बिनि उनावहाय बे आफादा माखासे थासारियाव गावनानै गुबुन गुबुन हान्जा जादों जों बयबो मिथिगौ NDP प्रग्रेसिभ संबिजिर डिरेन ग्रुप बिदि जाफैदों बिनिनो सासे आगोलनिफ्रायनो गोख्रों खामानि मावबोबाय थानाय बयजोंबो मोजां मोनजाग्रा सासे गोग्गो गोथार गोसोनि जुजारु प्रग्रेसिभआव बिथाङा फाइनान्स सेक्रेटारिमोन बिथाङा गोलाव सम गानो रोङै बेमार केन्साराव भुगिनानै दङमोन दिनै बिथाङा अदालगुरियाव बिथांनि जि न' बेवहाय जोबथा हां नागारबाय जों बेवहाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे आं जिल्लानि जानानै नुजाथिफैदों बे समावहाय आं बेखौ फोरमायो बिथांनि जि जुजिनाय जि नाजानाय बियो दिनै निस्सय माहारियाव अबदान जानानै थाबाय मिजिंथिदों बिथांनि जिउ सोलेरा सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनथों बिथाङा सोरगोनिफ्राय जोंखौ जि जोंनि माहारि दानायनि जि जुजिनाय बेवहाय मदद होथों आरो लोगोसे बिथांनि न'खरनि जि सोद्रोमा बाजैजों लोगोसे गथ' गथाय बिथांमोनखौ नायहरथों बेखौनो मिजिंथिदों बिथांनि जिउ आरनाय सोरगोआव आलो गोजोन थाहैथों बेखौनो आरज गाबनाय थाबाय